आंखौ कमेन्टआव बुंहरदों सोरबा सोरबा आङो स्क्रिनाव बिथांमोननि नामखौ आं लानो सानाखै बबे जाम्बा सुक्तियाव फुल स्टप थाफेरखो होननानै बुंदों बहा नुफेरा नोंलाय होननानै जाय इंगितजों आङो बुंदों बे खोथाखौनो बिथांमोना बुजियाखै फुल स्टप माने जोबथा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभनि मिनिङा मा जोबथाखौ होनदों जोब्बाय आरो बेनिफ्राय जाबाय नांला होननाय जादों दा बे रोखोम सुक्तिखौ प्रमद बर' बिथाङा खालामदों दा बेखायनो डाइरेक्टलि अर इनडाइरेक्टलि उइ दा बर' पिपोल जोंहा मोन्थाय दङ बुंनायनि दा बेखायनो जोङो बुंदों आरो बेखौ ससियेल मिडियानि थ्रु दि ससियेल मिडिया बेखौ आङो फोरमायदों दा बेखौनो माखासे सुबुंफ्रा बुजियाखै आरो भाषा रायलायनायखौ होनबाय थायो बे मालाय भाषाखौ नोङो इसिबां सोरथो सुइ रोंफेरखो खेबसेनो रोंफेरखो लासै लासैसो जालांगोन ना रायलायदावनोबो मोनला नामा फाग्ला बेबादि सोरनिबा खोथाजों बिदि बुंबानो थाबथायो नामा मेरला अनसायग्रा मेरला आशीर्बाद हरग्रा मेरला मोजां मोजां कमेन्टस हरग्रा मेरला आंखौ बुजायहरग्रा आंनि भिउवार्स नोंथांमोन दं आं बिसोरखौ गासिखौबो बरायो गोसो गोरबोजों नाथाय हेड कमेन्ट्सआ फैथ' आं जेबो साना खिन्थु बाराद्राय दं आंखौबो दाबुंदे खोथाया सिदाखा ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा मोनसे गिदिर खामानि लादों बेयो जाहैबाय मा एबसुनि सिम्बल थानायजों लोगोसे बिएलटिनि आरो एनडिएफबिनिबो सिम्बल थानांगौ होननानै दा बेखौ बुंनायखौनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ गोबां जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा सानसुमैफ्रा बुंदों दाहाल थुंग्रिया एबसुनिल' सिम्बल नङा बियो समग्र बर' जाथिनि मोनसे सिनायथि दावहारुनि नोंगौ राइट इउ आर अलस' राइट नोंथाङाबो कारेक्ट दा बेखौ नोंथांमोना मानो आलादा नोजोरजों लाखो हारे बाबा हाग्रामा महिलारि सारा बुंदोंसो मा आलादा नोजोरजों बेबो थागोन नैबेबो थानांगौ नैबेबो थानांगौ एबसुनाबो थागोन बिएलटिनाबो थागोन एनडिएफबिनाबो थागोन सक्तिखारि हिसाबै बेखौसो बुंदों हाग्रामा महिलारि सारालाय आरो माथो उसुबिदा खोथा भुल खोथा बुंखो बिराद माबा मोनसे बानायबानो आलादा नोजोरजों लायो गावसिनाल' गाइखेरजों दुगैग्रा नामा कारेक्ट जोब जोंहा मा हाब्रुआव दुगैग्रा सब समय मैला ओंखायनो बिराद मोजां मोनो आं हाग्रामा महिलारि सारखौ स्पेसियेलि मावनानै देखायनायखाय हाग्रामा महिलारि जी करके दिखाता है बोल के नहीं जो नेगेटिव बोलना चाहता है बोलते रहो लेकिन लिमिट क्रॉस मत करो लेकिन मैं अपना जो ड्यूटी है इसको काम करके दिखाता हूँ हाग्रामा महिलारि सारनि बियो मोनसे फिलसफि दिस इज वन काइन्ड अफ फिलसफि अफ श्रीजुत हाग्रामा महिलारि सार द शिव अफ बैरैसी बेखौ नोंथांमोना मिथिखागौ आपनालोके बुजिबोले पाइसे जे हाग्रामा महिलारि सारे कामथु करि पेलाई दिखुवाई दे राय सकल धर्मकट একটু অকল কথা দি অকল মুক্তি কথা নাপাতে কামটো দেখুৱাই দিয়াৰ পিছত আপোনাৰ পৰিচয়টো ৰাইজ সকলে জানিবলৈ সুবিধা পায় এই হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে যি ধৰণত আজিৰ তাৰিখত চিন্তাধাৰা সিদ্ধান্ত হাতত লৈছে এইটো আমাৰ কাৰণে বহুত মানে বেটাৰ বেষ্ট এই কথাটো ক'ব লাগিব मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जोबोद फोरमायबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ